हिन्जाव गोदान गाबनो रोङैनि नै जोंना नानि मोना फट' खेबजादों नायदो नै ब्रादार मोनहा बरिया खुलुमबाय आदाखौबो देखाय आदा जोंना ओमफ्राय बिदिनो सिख्लाफोर दङ दा एसे खेबनि सेंग्राफ्रा नायनायनि बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो बे समाव सिनायथि होनो सिगांदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारपारसन मानगोनां प्रतिभा ब्रह्म बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो खावलायदों आरो बे समाव दिनैनि जोंनि हाबाफारिनि गेवलां मेलनि जर'खा आरो এই আজিৰ সভাত আমন্ত্রিত মর্মে উপস্থিত থাকিব পৰা আমাৰ আজি মুকলি সভাৰ মুখ্য অতিথি সকলোৰ পৰিচিত পদ্মশ্ৰী এৱাৰ্ডী सिख्लाफोरखौ खेबसै ओरै एसे नायहरब्रा एसे खेबलांसां आयौ apa yang ditahu langsung panen aja isi di laut Rosil, kamuan ini. Logoper, anda bus tanda yang sikip kasih loh. Bus tanda. Jai हिन्जाव गोदान नि जय जय हिन्जाव गोदान गाबनो रोङैनि जय ओइ नै जालालै बोरै जोंना क्रिकेट पार्टनारला लोगोफोर जों दा मा होनोमोनलाय बिजाब लिरदां हो ओ गायनो फैदों बेयाव दंफैयो जोङो ओरैथिं नै हाजोबो एसे दंलायलाय गोजौनो ओरैथिं नानि मोनहा ओइ सिनायनाय नंला ब्लार जाजोब्बायलै नानि बोरै ओरै नाय सिख्लाफोर नेग्रासो लामायाव माबायाव दालाङाव नानि जों दा दसे रेस्ट लाथ'बाय माथो खालामबाय थानो दा मिटिं जाबा दसे खोनासंनोसै थांसै नानिमोन मा लोगोफोरजों दा दालांथिं थांसै मानसियानो मानसि आजां गाजां ओमफ्राय हनै टेक्रे बार्डार मोनहा सेल्फि स्टेन्ड मा होनोमोनलाय ना बोनग्रा बायदि लानानै भिडिअ खालामगासिनो दं ओमफ्राय ओरैथिं फटक लागासिनो दं बोरसि दान्दा लानानै सिख्लाफ्रा बिराद गिदिर दिनै सोरबा दिनैसो फार्स्ट टाइम फैफिननो मोन्दों खोमा उन्दैफ्रा ने
Syukurun nanimun. I love you नो नानिमोनहा लाजिनो नाङा ट्रिकेटनि भिडिअआवसो फैगोन ना नोंसोर ब्रादारमोन आं नोंखौ थैयो लेबार खरसनिफ्राय लानानै मिस्ट्रि खरससिम जोङो मात्र 7 लाख थाखा गारनांगोन बे थुलुंगाफुरिखौ बानायनायाव दिनैसिम गभर्नमेन्टनि फैसा गरसेबो गैयामोन आं जेबो रायलायला बै समाव सरकारा जोंनो होआ बिएससि जालांबाय थाखा गैया माजों होनो बिटिसि जालांबाय ब्रह्म 17 बोसोर सासन खालामलांबाय थाखासो गैयामोन ना मायामोन गरसेबो थाखा होनो हायासै आं बेनि थाखाय गाज्रि मोना सरकारा हयतोबा थाखा होनो हायाखै बे आलदा बाथ्रा नाथाय आं जेला रायजोनि एमपि जानानै बै समनि डनार मिनिस्टारा जोंनो अफार होबाय 5 कोटि थाखानि स्किम हरनांगौ आं प्रथम समावहाय 2.5 कोटि थाखानि बे बिल्डिंनि स्किम खाथियाव एसे फै बयखौबो लाजोब फै 1 2 3 जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बड'फानि जय बड'फानि बर' राव गेवलांथों एबसु लं लिभ एबसु लं लिभ दिफेन बर' लं लिभ दिफेन बर' लं लिभ जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि लोगो मोनदों नानिमोन एबसु long live बड'फा long live जय बर' हारिनि so thank you so much नायनानै माबायदि मोनदों गाइस मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो बास चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो बेनो ओमफ्राय जाय ब्रादार ट्रिकेटनि चेनेलाव थाङोना आंनि नामखौ ला लोगोफोर दे ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै थेंक इउ फर वाचिं बाय